से आदा लदानि हाबा जानो थांगासिनो आङो। साजायमारदों एसे मोजांखौनो आमुखाया लदाया आदा हिरासा बा माबा फोरला फोथाब मानसिफोरा फैथ'वाखै, आलासिफोरा सफैथ'वाखै, फुंनि सम नालाय फोरला फोथाब माबा मुलि सफैनानै आंबो गोजोननाय मोनदों। मोजां देलायहोदों एसे गावनि हाबायाव बेलुन वाव फोरला फोथाबजों साजायदों बेलुननो माबानो औ बेलुन आदैनो माबानो मादैनो आबौमोन हनै फट' खेबजागासिनो मालाय बेलुन खेबजानाया अबस्से गाज्रि नङा, मोनसे हिस्ट'रिसो। हिस्ट'रि देलायहोमारदों हिराज उइथ रेनु। ओइ आमाय बिहामजो मोननायनि माबायदि मोनदों? होलाय बुंलाय माबायदि मोनदों? दा एक्टरनि हौवा गोदाननि बिफा नै हौवा गोदाना रेडि जाबाय, जुथायाबो जोंख्लाबलायबावनायसो नै। बोराय जासिगोन बियो दिनैनिफ्राय। उनाव बियो नङाबा गोदान सिख्लाफोर फथायनो हागौ नालाय, बेखायनो बोराय होननानै दिनै सिनायथि होनाय जाबाय आरो बेखौ। बोराय उनाव सानै साथाम नायबावनो हागौना बोरैबा। नै लोगोआ बेनो। आंहा इउटुबावसो होना दोनगोन ना आङो, नुबाय थागोन आरो ने। जा दरानि बिमा आरो बेयो ने। ओमफ्रायो आंनिया माबायदि मोनदों बिहामजो मोननानै? गाहाम मोनदों। गाहाम मोनदों। मानि बिहामजोआलाय? गुरिबारिनि ने। माबा मोजां सिलि ने। मानो बेबायदि सिन्था खालामदों? बिराद गोजोनदों बिहामजो मोननायनि मिनिदों। आनै जानै जायो आरो ना। सोरनो खिथाहरदोंलै बे? जोंहा बेबो बाजैसे ने। मा खबरलै? बागोब जोर जोरलै। बेबो जोंहा सासे बिदा गोदोरसो हाबा जानो फैदों। आंनिख्रुइ सेंग्रासिनसो नुयो, नाथाय माने आंखौ एसे बोराय नुयो आरो। बाजै खेबसे नाहरलाय बिथिं बाजै। बाजै मानो नाहरालै? बिया जानो फैनानै बोरै मोनदों? हा बोरै मोनदों? लाजिदोंलै। आस्थाम सोलायनाय मानाय हाबाया गिर्जायाव जागासिनो, दसे उनाव न'आव लाबोसिगोन आरो खैनाखौ। दा न'आवबो गिर्जा जायो नालाय नै रेडि खालामबाय थादों। नै आरो बिबार लानानै माने खैनाखौ बरायनो, दरा गोदानखौ बरायनो लामायाव गामिनि गथ'फोर न'खरनि सिख्लाफोर नेगासिनो आरो। बिबारा नैबेखौ गानगोन आरो नैबेखौ सारलाबायगोन आरो सारलानानै होनाय जागोन नैबेखौ। आरो आथिं सुनो नै थाव दै गोथार लानानै रुमालजों सुगोन आथिंखौ। आरो नै बेबायदिनो बरायनो नेदों। गथ'फोरा गोथार नालाय बिसोरसो गानहोनो मोनगोन आरो मालाखौ। नेगासिनो रेडि जाबाय, फैगासिनो खैना गोदानाबो दरा गोदानाबो नै सफैबाय। दरा गोदानालाय गाबदोंसोना मादोंलै, दिनैनिफ्राय बोराय महर मोनबाय होनना साननानै गाबाखै माथो। दनसो गिर्जानिफ्राय सफैबाय आरो माखासे आथिं सुनाय बिबार सारगासिनो हनै माखासे नियम खान्थि दङ। खैना बरायनाय, न'खराव सोनायनि सिगां आथिं सुनाय, हौवा गोदानखौबो आथिं सुगोन बिदिनो। दा बिनि उनाव बामलायनानै लांनायखौ नोंथांमोना नुनो मोनगोन आरो। आथिं सुगोन, जिरायबाय सियाराव बरायबाय। दा बै गथ'फोर लानाय मालाखौ बेनो मोनसे गानहोसिगोन आरो बरायबाय। पेरेपे दामग्राफ्रा पेरेपे दामबाय थादों हनै। रायजो राजा न'खरनि गासैबो बरायखांबाय। दा खैनानि आथिं सुसिगोन, दरानि आथिंखौबो सुनाय जायो। सुनाय थावजों दैजों
गोथार थाव गोथार सुखांबाय बे बिनानावानो न'खरनि आरो दा न'सिम बरायनानै लांसिगोन खैनाखौ बामसिगोन खैनाखौ बामसिगोन नै दराखौबो बामबाय बिराद गिलिर 100 केजिसो दङ दराया नोगोद लदाखा आधा लदा दिनै बाम जानानै गाजा मोनथारो बियो लागाव जिरायसिगोन दायो गिर्जा जिरायबावगोन न'आव नेमखान्थि बायदिसो हाबाखौ खालामनाय जायो माखासे बाजै जागानि न'खरनि मानसिफोराबो माने गासैबो बेयाव थाबावगोन गिर्जा जाबावसिगोन आरो बेयाव नायसिगोन माया मिनिहर दा बाजै गोदान आदा हौवा गोदाननि थाखाय रायजो राजाफ्रा गासैबो आर'ज खालामदों बिथांमोननि जि गोथार जुलि दोनैनिफ्राय बिथांमोना जे बोर मोनो रायजो राजानि आरो इसोरनि आर'ज खालामदों गासैबो नै आबै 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 Biserku zagadang berkainana Sibu masyana Biserku zagadang berkainana Sibu masyana Angseni pitai kerai tadengmen बिसोरनो परामर्श होनांगौ खोथाखौ जोङो जोंनि पार्टिनि गेजेरजों होनाय जाबाय बिया खालामनाय जाबाय सरकारि भाबैबो गासैबो हाबाफारि जाखांबाय नाथाय जोङो नैबे समावहाय मोनसे गुसुं मोनसे उपहाना बे जाबाय खैना बरायनाय बे माबाखौ लानाय जागोन हामबाय होननानै बुंदों बिथांमोना सिराज ओरैनो बिथांमोननि हाबाखौ मोजां मोननानै बेयाव नोंथांमोना फैनानै हेफाजाब होफैदों बेनि थाखाय नोंथांमोन बयखौबो आरोबाव आंनि गोसो सिंनिफ्राय गोजोनग्लायनायखौ नोंथांमोन बयनोबो बावहरबावनाय थाबाय जोंहा गासै हाबाफारिया बेंखाथि दामग्राफ्रानो ओंखाम जाना फैना जिरायदों दसे मानोना हाबा खालामनाया गिर्जायावसो खालामो नालाय गिर्जाफ्रा थांलाय फैलाय बेंपाथि दामबोनायाव ओंखाम उखैबाय दा बिसोरो ओंखाम जाखांनानै गय जादों जिरायदों आरो रेस्ट लादों रेस्ट जा सासे आमाया आमाइसायना आदैसायनिफ्राय बेबो फैदों जा गेरवानि दा बिथाङा माने प्रेजेन्ट होबाय थांसिगोन आदैया ओरैनो एसे जाबाय ओरैनो गोथार जुलियाव माबायदि मोनसे लाजियो खैना गोदान दरा गोदान बारा बुंदों लादों बेरेफाया मा बुस्थु दासो गम मोनदों बियो आदा लदाया खुलुमनोबोथ' हाखाया आंथ' खारायनानै लदा दा मानसिया 100 केजिसो दंखायो जलाय सिखारलाय खम खस्थ' मोनदों बियो दा दसे थाबानो आरो फैबावलायसिगोनलाय सिखारलायदोलाय मानसियाथ' लदाना एसे खस्थ' मोनदों आरो बियो मोनदों साला खस्थ' आबै फैबाय नै आरो सिखारलायदो गंजोबनोथ' हाला हनै पेटलाया साला